एनडिबि होननानै मिथिखागौ दा बे एनडिबिनि माखासे केसफोरखौ जोंनिनो मावफुं बिथांमोनहा हगारगोन ना हगारा होननानै आं बेखौ सोंदों आरो असिनाव माने ओमफ्राय होनदों आरो बे गला प्रमद बर'नि गोजोन गोरोबथा अर्थात बिटिआर गोरोबथानि उनावबो दिनैनि दिनाव क'क्राझार जिल्लायाव अर्थात बिटिआर ओनसोलनिफ्राय एक्स एनडिबिनि सासे सुबुंखौ बाजारनिफ्राय सिलाया जेरै दाउसाफोरखौ साबखांनानै लाङो बेबायदि पुलिसा बे एक्स एनडिबिनि सुबुंखौ बाजारनिफ्राय हमनानै दैखोनानै लानानै थांबाय आरोखि दा बेफोर मारै जानो मोनखो आरो नोंथांमोना सिगांनि इन्ट्र'खौ नुनानै निश्चय खोनाखादों बा बुजि मोनखादों माने बिथांखौ एनडिबि होननानै बयबो मिथिखागौ आरो बे आइजोआ सोंदों जे बेखौ हगारगोन ना हगारला होननानै असिनाव सोंनाय समाव असिया फोरमायदों दा बेयो गला बेखौ हगारला होननानै दा बेफोर मारै जानो मोनखो नोंथांमोना जाहाथे दिनै भिडिअखौ फुल जोबजासे नायब्ला निश्चय बुजिगोन खिन्थु बे भिडिअनि सिगां आं मोनसे खोथा फोरमायनो सानदों जिथुनाखि नैबे आं स्क्रिनाव होनाय फट' बिनि मुङा जाहैबाय रिंखां ब्रह्म दै हग्राजुलि ओनसोलनि आरोना थारमाने सनितपुर जिल्लानि सिङाव दं बिथांमोननि ओनसोला बा गामिया जिथुनाखि खावब्ला सेन्टार होननायनि साखाथियाव आरोखि दा बे बिथाङा नैबे हिन्जावनि फट'आ जाहैबाय बिथांनिनो बिसि थारमाने बिथांनि बिसि महिमा ब्रह्म बिसोर सानैया उन्दै हिन्जावसा गथ' सासे दङ 3.5 बोसोरसोनि गथ' आरो बे गथ'खौ गारनानै बिथांमोना बाहेराव अर्थात तामिलनाडुआव खामानि मावहैबाय ओरैबा ओरै कम्पानि सोलायनानै थाङै थुङै बाराव खामानि मावबाय थारमाने गोजा बियार फानग्रा दखान बेफोरबायदियाव आरो लोंग्रा जाग्रा दखानाव खामानि मावबाय बेजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मासबाद हालामनि अर्थात आसाबारि खोनानायाव आसाबारि साइडनि जावलि आसाबारि बे साइडनि सासे सेंग्रा आरोना बिथाङाबो बेयावनो एखेलगे खामानि मावोमोन बिनि उनाव मैया बिसोरो बे सेंग्राजों बेजों लोङै जायै एसे दावराव दावसि जानाय बा बुलायलायनायनि उनाव बै रिंखां ब्रह्मनि हिन्जावा महिमाया हौवाजों लोगो जायालासिनो बै सेंग्राजों लोगो जानायनि थाखाय हिन्जावखौबो फंनैसो बुनायाव ओमफ्राय बुनायनाय बिदिनो दावराव दावसि जाखांनायनि उनाव सिरि हौवाया उन्दुना थाबाय लोङै जायै नङाबा लोङै जायै उन्दुना थानायाव ग्रोबनो माने बेलासिनि 4:30 समाव बै सेंग्राया बे हिन्जावखौ लानानै खारबाय बा बे हिन्जावा बै सेंग्राजों ब्लड खारलांबाय बेफोरबायदि जादों आरोखि दा जाय हक बेफोरो माबोरैहाय जानो मोनखो आरो माबोरै बेफोरबायदि जाखो सोर लाना खारदों बेखौ मिथिगोन बै हौवाजों रायलायो खिन्थु लकेसनखौ खिथाया हौवाबो हिन्जावबो सानैबो जमा मबाइल गंसेजोंनो रायलायहरो आरोना नैबे गारनानै थांनाय फिसाइजों आरोखि बिसोर बै सेंग्राजों बै हिन्जावजों रायलायहरो अब्ला बिथांमोना सानैबो नंगौ मोनसे जायगायावनो दङ आरो खारमारदों नङा होमबा दा बेफोरबायदि आरोखि दा बेफोर मारै जानो मोनखो माबोरैहाय बेफोरबायदि जाखो दा गोबां साननो गोनां बाथ्रा जोंनि बर' आइजोफ्रा बा जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लायानो जा मेगन दंमारना गैमारला दिनैनि दिनाव गुबुन हाबा जाखानाय हिन्जावखौबो सासे सेंग्राया लाना खारनानै गावखौनो दागि फोनांनानै लाबाय साननैसोल' रायजो जागोन आरो उनावनो ग्रोब गारलायफिननाय जागोन आरो सोरबा लाइमोन सिख्लायाबो सोरबा हाबा जाखानाय हौवाजों खारफाबोगोन साननैसो उनावनो दावराव दावसि जालायसिगोन खारलायलायसिगोन नैबे जेंनाया जोंनि बर' समाजनि गेजेराव जोबनो रोंला नामा आं बेखौ आसरित जाबाय आरोखि दा जाय हक आङो स्क्रिनाव नाम्बारखौ होनानै होसिगोन हौवानिखौ नोंथांमोना बहाबाफोर नुयोब्ला निश्चय खोन्थाहरबानो जाबाय बे हिन्जावखौ बहाबाफोर नुयोब्ला दा नोंथांमोना मदद खालाम हेफाजाब खालाम आरोना बे गथ'खौ माने अननानै बहाबाफोर सोरबाफोर नुयोबा खोन्थाहरना होबानो जाबाय आरो खोनानायाव माने थानायाव एफआइआरबो होबाय होनदों आरो एबसुफोरनोबो खबर होजोब्बाय तामिलनाडु बेंगलर जेरावबो बेबायदि होनदों दा बेसेबांसिम सैथो आं बेखौ मिथिया आरोखि दा जाय हक नोंथांमोना बे बाथ्राखौ बुजिनानै लादो आरो फोरमायहरबानो जाबाय दा जोङो सिगांनि भिडिअ एन्ट्रिनि सायाव सावरायनि दिनै गोजोन गोरोबथा होननानै बुङो जायखौ बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो जे जोंनि एक्स एनडिबि बिथांमोना गोजोनै दासिमबो थानो हायाखै मानो बेनो नामा अब्ला जोंनि सान्ति एकदा बेनो नामा अब्ला जोंनि गोजोन गोरोबथाया नोंथांमोना निश्चय बुजिनानै मोनो दिनै बिथांमोना हाग्रायाव हारिनि मुङै हाथियार लानानै बेसेबांबा सम संग्राम खालामबोबाय थाखोमा सोमावसारबोबाय हारिनि मुङै बिथांमोना जिउ बावसोमबोनानै दिनैसिमबो जिथु गोजोन गोरोबथानि मुङै बा बे गोजोन गोरोबथाजों बिथांमोना दासिमबो जिथु गोजोनै थानो मोनाब्ला सान्थि थानो मोनाब्ला आलो गोजोनै बिसि फिसाजों जिथु संसार मोनजायाब्ला बिनिफ्राय देरसिन दुखुनांथावना आरो मा दं बेनो नामा अब्ला बर' बिमानि मेगनाव मोदैया रानलांजोब्बाय होननाया मिसा बाथ्रा बियो नङा अब्ला जों दिनै मानो नुनो मोनखो हाथाय बाजारनिफ्राय सासे मानसिखौ बोखानानै लानानै थांनाय बा थिखोनानै लानानै थांनाय दाउसा अमाफोरबायदि जेरै सिलाफ्रा बा सिख्रा बाजोफ्रा साबखांबायनानै दाउफोरखौ लानानै थाङो बेबायदिसो जाबाय अब्ला जों बेखौ बोरैहाय गोजोन गोरोबथा होनना बुंगोन बोरैहाय जोङो एनडिबिफोरनि एकर्ड होननानै बुंगोन बे बिटिआरआ एनडिबिनि मुङैनो जानानै फैदों होननानै जों बोरै साननानै लागोन अब्ला जों बेयावनो मिथिगौ निश्चय माबा मोनसे बबेबा मोनसे पलिटिकेलनि खैसार सानानै दोननाय होननानै जों बेखौनो साननानै लानो गोनां बे समाव जोङो मोनथिनो मोनदों जोङो बे जोंनो ब्रह्मपारा गामिनिनो दाब्ला ब्रह्मआ
माने बेलासि समाव दखान जानो थांदोंमोन बिसि फिसाय आरो फिसालाबो थांफादोंमोन दा बे समावहाय माला फैखो पुलिसा फैनानै माखासे गावसिनि सिगांनि केसफोरखौ बेबो मोनथिनो मोना बे समाव आसरित जादों आरो बे मानसिखौ हमना लांनाया दा बेखौ जोंनि बयबो एनडिबि होननानै मिथिखागौ दा बे एनडिबिनि माखासे केसफोरखौ जोंनिनो मावफुं बिथांमोनहा जाहाथे लासै लासै फोजोबलाङो जाहाथे बिदि सानफा साफा माने जोंनि बे बर' हारिया जोंनि बे सरकारा अननायनि गेजेरजों फोजोबलाङो आं बेखौनो गुरै खावलायहरनाय जाहैबाय जोंनिनो बर' हारि थांना थानायनि थाखाय आं वारिं जादों होननानै बुंदों आरो ओमफ्राय माने वारिं डाबल जादों होनदों आरो माने हमजानायाथ' जोंना सिगाङावनो बोसोरसे सिगां हमजाखानायमोन आरो ओमफ्राय जों थारिखखौबो मारिबाय थायो ओमफ्राय माने जों गैयि हिसाबै हा हुबो गैया नालाय जोंहा माने जोङो बेलेगाव खामानि मावहैनानै हा बायनानै लानो होननानै जों थांनाय जादों आरो थारिखखौ जों मारिजोबनो हायाखै माने माबाया दंखायो केसा दंखायो जोबखायाखै आरो बिदि आरो दा ओमफ्राय बे कर्टआवहाय हाजिर जायाबा एटेम जाया बेसे गोबाव जाखो बे बोसोरसे जाबाय जोङो गैयिया दा बे बोसोरसेनि गेजेरावहाय कर्टनिफ्राय माने बिदि वारेन्टफोर बा माबा नटिसफोर फैबाय थादोंमोन नामा बेनि सायाव मा बुंगोन फैदों होनदों जोंथ' मोनाखै लेखाखौनो जों मोनाखै माने जोंनि आखायाव जोंनो होआखै आरो सोरनोबासो होलांदों नामा आं बेखौ बुंनो हाला आरो दा पुलिसा जे हमना लांबाय हमना लांनाय उनाव थानायाव नोंथांमोना न'खरनिफ्राय थांनानै खबर लाबोगोन नामा खबरखौथ' आङो माने बारा लाहैदों मैया लाहैनायालाय माने आङो लांगोन ना लाङा हगारगोन ना हगारा होननानै आं बेखौ सोंदों आरो असिनाव माने ओमफ्राय होनदों आरो बे गला माने बिस्रा थारिख मारियैखाय बियो माने डाबल जाबाय होननानै बुंदों आरो ओमफ्राय ओजोंहाय माबायाव थांबासो गसाइगावआव थांबासो मोनथिगोन माब्रै जायो बिदि होननानै बुंदों आरो बिसोर ओमफ्राय आङो लांगोन ना लाङा होनना सोंबा गावस्रा होनदों आरो माने बे माबायाव गसाइगावआव लांगोन ना लाङा होनना बुंनायाव ओमफ्राय लांगोन 11थासोआव लांगोन बिदि होनना बुंदों आरो होमबालाय आं थांग्रोनोसै सार आंबो ओजोंहाय रायलायहैनांगोन ना होननानै आङो थांग्रोनाय जादों आरो थांग्रोदो होनना बुंदों ओमफ्राय लांबाय बिसोरो ओजोंहाय लांनानै ओजोंहाय लेखा फरा खालामनानै मानसिखौ माने गावसोरनो नेनानै क'क्राझाराव गावसोरनो दोनहैबाय ओजोंहायनियाथ' हाजिरा गैया नालाय लांग्रा मानसि गैया गावसोरनो दोनहैबाय आरो बिसमुरिनिया